गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं हादराव फिन आरोबाव देहानि लोमजानाय साजानाय बेरामाव बाहायनाय मुलिनि बेसेना थाबैनो 12% बांसिनगोन आरो गासै 384 रोखोमनि बेराम आजाराव बाहायनाय मुलिफोरनि बेसेना फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 12% बांसिनगोन। थांनाय बोसोरावबो मुलिनि बेसेना बांदोंमोन। फिन आरोबाव 384 रोखोमनि मुलिनि बेसेनखौ 12% बांहोनाय जासिगोन होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनि बेराम, बिगुरनि बेराम, केन्सार आरो सरासनस्रा लोमजानायाव बाहायनाय मुलि आरो बायदि बायदि बेरामाव बाहायनाय मुलिनि बेसेना फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 12% बांसिनगोन आरो गुबुन गुबुन मुवा बेसादनि बेसेना बांनायजों लोगोसे मुलिनि बेसेना बांनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैगोना रोखा। चिरां जिल्लानि चम्पावती दैनि अस्काष्टमी मेलायाव दुंहाव थासारि सोमजिदों। चम्पावती दैयाव दुगैनाय समाव गोमादों होननानै मिथिनो मोन्दों सासे फरायसाखौ। दैयाव गोमानाय फरायसाखौ बासुगाव नोगोर वार्ड नं. 2 मेदिपारानि थागिबि गुनजित ब्रह्मनि फिसाज्ला बिस्वजित ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जादों। बिस्वजित ब्रह्मआ देग्लाय बोसोराव मेट्रिक आनजाद होदोंमोन। बे जाथाया ओनसोलनाङैनो सोमोनांनाय थासारि सोमजिहोदों। जाथाय जानाय जायगायाव बासुगाव पुलिसा सौहैयो लोगोसे एसडिआरएफ हान्जाया गोमानाय फरायसाखौ नागिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोन्दों। फैगौ 1 एप्रिल 2023 निफ्राय 2000 रांनि बांसिन इउपिआइ मार्चेन्ट ट्रेन्जेकसन खालामनायाव ट्रेन्जेकसन खालामनाय रांनि 1.1% टेक्स लानाय जागोन। फैगौ 1 एप्रिलनिफ्राय इउपिआइनि गेजेरजों फालांगि बिथिङाव एबा मार्चेन्ट ट्रेन्जेकसन खालामनायाव प्रिपेड पेमेन्ट इन्स्ट्रुमेन्ट एबा पिपिआइ फिस लानाय जासिगोन होननानै द नेशनेल पेमेन्ट कर्परेसन अफ इन्डिया एबा एनपिसिआइआ फोरमायना होदों। जोंनि सा-सानजा भारतआवबो वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनआ मोनफैबाय। बे ट्रेनआ निउ जलपाइगुरिनिफ्राय गुवाहाटीसिम फैगोन। लोगोसे बबे बबे स्टेशनाव लाखिगोन होननानै बुङोब्ला गिबियाव निउ जलपाइगुरिनिफ्राय जागायनानै निउ कचबिहार, कक्राझार, निउ बङाइगाव, रङिया जंसन आरो जोबथायाव गुवाहाटी। बे ट्रेनखौ हादरनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगौ 14 एप्रिल खालि बेखेवनानै होगोन। दा इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया दिनै फोरमायना होदों दि कर्नाटकनि एसेम्बलि इलेक्सनखौ फैगौ दाननि 10 मे 2023 आव खुंफुंनाय जागोन। लोगोसे बेनि भट साननाय हाबाफारिया 13 मेआव जागोन। मख'नो गोनांदि कर्नाटक रायजोनि गासै 58,000 पलिं स्टेशनफोरखौ थि खालामनाय जाबाय होननानैबो फोरमायना होबावदों। दा इउनियन मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ फोरमायना होनाय बायदिब्ला थांनाय 24 घन्टायाव हादराव गोदानै सा 2151 कभिड-19 बेरामिखौ मोननो हादों। बेनिनो सा 1222 सुबुंखौ रिकभार खालामनो हाफिनबाय। दा इउनियन मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ फोरमायनाय बायदिब्ला हादराव गासै सा 4,41,66,037 सुबुंखौ रिकभार खालामनो हाबाय। दायो हादराव गासै 11,093 सा कभिड-19 बेरामिफोर दंबावो होननानै फोरमायना होबावदों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लवलिना बरग'हायनो 50 लाख रां होनो फोसावनानै होबाय। गोदान दिल्लीआव खुंफुंजानाय आइबिए वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव अस्ट्रेलियानि गेलेगिरि केथलिन पार्कारखौ फाइनालाव 5-2 आव फेजेननो हानानै थांनाय 26 मार्चआव वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप जानो हानायनि उनाव रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम आयेन आफादाव आसाम सरकारनिफ्राय रायजोनि बक्सिं गेलेगिरि लवलिना बरग'हायनो 50 लाख रां होनो फोसावनानै होबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।